हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायबाय। जोंहा दिनै फरायसालियाव मोनसे प्रग्राम दङ, बेनो जाहैबाय 21st एनुवेल स्कुल उइक। बे एनुवेल स्कुल उइकआ जोंना सोलिगासिनो दं। सानब्रैनि हाबाफारिमोन, नाथाय दिनै जोबथा सान सफैबाय। दिनैनि बे जोबथा सानानो जाहैबाय कालसारेल प्रग्राम। बे कालसारेल प्रग्रामावबो जोंना फरायसाफोरा गथ'साफोरा जोबोद खस्थ' खालामबाय, गावसोरनो जोबोद साजायनाय मानाय खालामबाय। बिनिफ्राय गावसोर गोसो बायदि रंजानो नागिरबाय आरो खुसि लानो नागिरबाय। दा बेनिखायनो जोंबो नायनोसै बेसेबां हायो। दा अब्ला नोंथांमोन बयबो नायलांदो जोंनि बे एनुवेल स्कुल उइकआव माबायदि पारफरमेन्स जादोंमोन बेखौ नायनो थाखाय आं खावलायबाय। आरो नोंथांमोननि सायाव मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो, बिनि थाखाय आं खावलायबाय। आरो हायोबा मोनसे लाइक आरो शेयार खालामना हो। दा बिदिब्ला नायलांदो।